खुलुमनाय थाबाय दिनैनि जोंनि सोनाब खेरुनि गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजा बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिनानै दिनै जों गामियादि इसेबां मोजां जौगानायनि लामायाव जों खौसे जानानै जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय जोङो दिन्थिलांनो हादों बेफोरनि थाखाय जों थोजासे गोजोननाय आरोबाव फैबाय थानाय समफ्राव जाहाथे जों बेफोरबायदिनो साबसिननिफ्राय हामसिन देखायलांनो हाथों बा उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों बोसोन होलांनो हाथों बा बिसोरनि गोसोआव जौगानायनि थुलुंगाखौ जों होलांनो हाथों बेखौनो आं आफा बोराइ बाथौनि सेराव आं बोर बियो जाहाथे इयुन जोलैफ्रा दुलाराय बाथौ धोरोमखौ मोजांनिफ्राय मोजांसिन जौगाथायखौ दिन्थिलांनो हायो बेखौनो आं आफा बोराइ बाथौनि सेराव आं बोर बिनाय जाबाय। गिबिसिनथाराव सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौनि सेरावहाय जोङो खर' गंग्लायै आर'ज गाबहरबाय आसा खालामो बे गोथार बाथौ सानजों लोगोसे मुलुगाव जेब्लायबो गोजोननि बारखौ बारा हरगोन आरो जों गासै बर'साफोरनि जिउआवहाय सुखु गोजोनखौ लाबोना होफैथों। जोङो दिनै सोनाब खेरुनि गामि हिसाबैहाय जोङो गोबांथार जोङो हाबाफारि लासोआखै जोंहा माखासे थिखानाय नेमखान्थि दङ जोङो जेरैहाय जोङो गिबियावनो जोंनि बाथौ धोरोमनि गोथार फिरफिला जोङो बेखौ बिलिरखांबाय बिनि उनाव जोंनि आजै आजौनिफ्राय जोंनि थाखानाय जि नेमखान्थि बायदि जोंनि आगुनि जि जोंनि बे धोरोमखौ जोथोन लाबोनाय मुंख्लं जानानै लोगोसे जोंखौ खांबोनाय बाबोनाय जोंनि आबै आबौ आइ आफामोन जों बिथांमोननि मुङै जोङो गोथैसि बिबार बावबाय आरो दायो जोङो आर'जनि हाबाफारि दं आरो आर'जनि हाबाफारिनि गेजेर जोंहा आर'जनि बोसोन बानजायनाय दङ बिनि उनाव जोंहा देग्लाय गिबि खेबनि थाखाय जों गामि हिसाबै जोङो थान्दै जख'न्थाय लादों बिनि उनावहाय जोङो मोनाबिलिनि 10 रिंगानिफ्राय जोंहा सावरायमेल थामहिनबा जोंहा सेमिनार दङ बेवहाय जोङो आलासि महरै जोंनि सानजा गहपुर बियाब बाथौ गौथुमनिनो मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि रनेन बसुमतारी जोङो सारखौहाय हांख्रायदों आरो लोगोसे बिश्वनाथ जिल्ला माइनाव आफादनिनो बारग' आफादगिरि संगिता बसुमतारी आबौखौबो जों हांख्रायदों सेमिनारावहाय आलासि महरै बिथांमोननो जों आलदा आलदा जोङो टपिक होना दोनखादों बिनि उनावहाय जोङो मोनानि 10 रिंगानिफ्राय जोङो जोंनि गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरनि मुङै जोङो हारिमु बिलिफां जोङो लाखिदों आरो बे हारिमु बिलिफांखौ बेखेवनो हागोन जोंनिनो गामिनो मानाव गेदेर बिथां बिश्वेश्वर बसुमतारी जाय अल इन्डिया रेडिअ' इटानगरनिफ्राय बिथाङा बावैसो सिगां आजिरा मोन्दों जों बिथांखौ बे माबायावहाय जोङो हांख्रायनाय जादों आरो बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय बेखिनियानो दिनै गोथार मंगलबार सानखौहाय जोंहा सरकारनिफ्रायबो गनायथि मोन्दों बेनि सायाव मा बुंनो सानो? आं सासे बाथौआरि महरैहाय बा बाथौआरि जानानै आसाम सरकारनिसिम जोंनि बे बाथौ धोरोमखौहाय बिथांमोना गनायथि होनानै बन्द आबुं सानसे बन्द हिसाबै जि सरकारि घोषणा होदों जोङो बेखौ जोबोद गोजोननायजों लोगोसे जों सरकारनिसिम जों साबायखर बावलांदों आरो जों फोथायो बेनि गेजेरजों आरोबाव जोङो बाथौआरिफ्रा जोङो जोंनि बे हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय बांसिन थुलुंगा मोनगोन आरो जोंनि धोरोमखौ जोंनि मुलुगाव गोसारनो बांसिन जों खाबु मोनगोन। दिनैनि बे सिबिनाय समाव बेसेबांसो बाहागो लाफैदों? जों गामि हिसाबै जोंहा न'खरसेयाव जेसेबां सुबुंफोर दङ फ्राय फैजोबनायानो जादों साफा सानैल' जायफोर बोराय बुरि एसे फैनो हायै अबस्थानि दङ बिथांमोनहा न' नेनाय हिसाबै जेनेबा दा थाबोदों आरो बिथांमोनहाबो दा बेलासियावहाय बाहागो लाफैगोन। गोथार मंगलबार साननि दिनै बाथौ सिबियारिफोरखौ मा गोजोननाय बावहरनो सानगोन? आङो सासे बाथौ सिबियारि जानानै गासै बुहुमाव थानाय जोंनि बाथौआरिफोरजों लोगोसे गासै बर'साफोरनिसिम बे गोथार बाथौ साननि गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरदों लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे जों बयनिबो गेजेरावहाय अनलायनाय खौसेथि निमाहा होलायनायनि गोहोखौ जों बयनोबो जाहाथे आफा इसोरा हरो।